Kilometer for an is one low to sound and go fin keeps up or wash away my judge for one name Marlands and a bird damugai and Bablasco for reservation. I want to be honey interesting come the sister Calamananga and a fry to Moya Belasni by Okadang, Manaki Shani Barbelasni by Okadana. Certain Zaga Okadang to Mitchell, but Razor of Pirat Okadang, Barba Barshadang, so Moya Belasni by Karin Bugayarana. Oमफ्राय गरमाथ' गरम रुमा बिराद गरम अखा हाबाबो इनभार्टारा चालु ओमफ्राय सोरांसेयाव जानाय इनभार्टारानो गदाम आरोना दा जेबो गैया दा मबाइल चार्ज होनांगौबाबो गैया जेबो गैया ओरैबायदि अबस्था जानानै दं आरोना जायगाफ्रा सिदोब जाजोबनानै दङ फुरा निहिर टाइपनि जानानै दं आरोना सान्थि मोन्दों एकदम अखा हानानै एथबां गरमबो नङा जोङो लाद्रा फेद्रा 5टायावनो सिखारदों माने ओमफ्राय टेबोलाथ' नैबे जायगायावसोमोन सुजि जानोसै आयै 5टायावनो सिखारजोबनाय सेस ओमफ्राय उफाय गैया खोरखि खाथिजों लांनांबाय एसे स्राङावहाय कारेन्टआबो गैला नालाय बाराबो एसे हाबफैयो ड्रयिं एग्जाम जानोसै दे दाथ' नों नायनानै खालामदों ना बाबा बिदि नेक्स्टआव नायनो नाङा दे हे मानो सेख'यो सेलाय बेलाय फांखा गंसेखौनो जारलासो बिसिना फैदो मा फै जोंहा सुजि एवगोन फै फिसाजोआथ' सुजि बुंदोंमोन बेस्रा खिन्थु मा खालामनो बिमाया मैया माइब्रा सोमोन दोनदों फिसालायानो आरोना एसे बुरजा जागोन होनलायनायसै आयै फिसा सुजि नङा मा दिनै माइब्रा एवगोन दे सना दे मा गैला दे सुजिखौ दायो बेलासियाव एवनानै होगोन आं मा बिमाना खामनाय बेफोरनोसै आरो माथो दंबावो आंनावलाय बे माइरंसो सना दे एवनोसै आं गोथावनो एवनानै लाग्रोनोसै आङो एवनायखौथ' मा देखायबावनो बेयो गाव गावबागाव थोरिगाजोंसो एवजायो नङा होमबा सोरबा ओरैनो हमनानै थाव होआ मुवा खिन्थु आं एसे थाव होनानै एवनानै जायो आरोना माने सारायाव माइब्राया सिथाबैनि थाखाय थाव होयो बे टाइपनि एवबा फिसालाया बिराद मोजां मोनो ओमफ्राय जेरैबायदि खालामोबा गथ'फ्रा जायो बिदिखौ मोजां मोनो आङो बिसोरखौथ' आरो मा बुंबावनो सासेयाथ' सुजि बिनानै सेल हनै लाल साहा जानानै लानोसै तेजपाता दंखायो ओइ नै टपला खानानै दोनबाय प्लास्टिकआव नो टेनसनसो आरोना बेनिफ्राय आंखौ सोरबा आगैमोना सोंदोंमोन बिजनि मा गामिनि होननानै माने आङो बिनि सिगांनि माइब्रा एवनायाव बिजनिनि बिमा बुरैनि माइब्रासो होननानै बुंनाया बिजनि मा गामिनिथाय बिदि सानदों खोमा आङो बिजनि खप्तफुलिनि आरोना दा खप्तफुलिया मा खप्तफुलि खोनाफेराबो साननो हागौ खिन्थु जाय बिजनि खप्तफुलि होनबा मोनथिखायो जोंनि गामिया आनकमन नाम मादि गामिनि नाम बेलाय मा खप्तफुलिसै होननानै बुंनोनो रोंखाबावा सोरबा खप्तफुलि माबा होनो खिन्थु खप्तफुलि आरोना गामिनि नामाहाय पुरा आनकमन बेखौ बुंनो थाङोबा मोनसे खोथा बुंबा नोंथांमोना मिथिगोन आं सिगाङाव बुंखांबाय खिन्थु जाय गोदान आरोना सुलेखा सिंगार दङना मेमा बिनि जोनोम जायगायाथ' आलदा गामियावनो खिन्थु जोंनि गामियाव हाबा जाफैदों आरोना दा बे गामिनियावनो हेड टिचार मावनानै दङ बिथाङा आरोना आगोलाव जों फोरोंजानो मोन्दोंमोन सुलेखा मेमजोंहाय खिन्थु दा हेड टिचार जाबाय अब्लाबो फोरोङो आरोना स' बे गामिनि आरो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो गालाय गजायनि गेजेरजोंबाबो आरोना सेलाय बेलाय जागायबाय जोंहा दे जाबाय थालाय आं जि लामैनो मैया थान्दा दिनै स्रां दुंना होलायबाय नै सान्दुंआ लाल बाहादुर शास्त्रियाबो हाजिर नैबे गायसा लोंबावासोलै लाल साहाखौ ओरैबादि बिमा फिसाजोसो लोंगोन जोंहा ना माव जाब्रा जिबनफोर जेबो राहा गैया ओरैबादि बिदाखौ गेलेनो लेंनाय अयथासार लानानै फैमारलांबाय 10 थाखा लानानै दखान फारसे आरोना फटाफट सनाफोर माथायानो गरम फुंनिफ्रायनो गेलेनो लोगो नांथारगौ खाथियाव दखान थाबाबो जारला खाथियाव दखान गैयाबाबो जारला फोल्ला फोथाव लानानै फैबायनो गावसो लाबावगोन फिसाफोर जोंहा 10 घन्टा थाखांनायनि उनाव सनाफोर आङो संनो एसे लाहार फाहार खालामबाय दिनै जागोन आङो मैथ्रु आलु आरो मैया नै मटर सोमनानै दोनखादों बेजों लाब्रा संगोन आरोना ओमफ्राय आं कुकारावसो डाइरेक्ट संखागोन थाव सेरगोन बेयावनो गाबहोगोन खनब्रै खनबासो आरोना आंनि थाखायथ' बिराद गोथाव मैथ्रुखौबो बिराद गोथाव मोनो आरोना आं जानो हायो सिगाङावहाय आङो हाइलुरि ब्लगजोंहाय मैथ्रु जाबाय थानाय रायजा गुलायोमोन आरोना बाजाराव थांबानो मैथ्रु बायोमोन आरो आं न'आव थाबाथ' गोदो सिख्ला समावहाय मैथ्रुआ दंखायोमोन हानानै जाबाय थायोमोन सामफ्रामबो जाबा सामफ्रामबो जानो हायो आरो हजोंहाय गामियाव न'आव थाबाबो हाबा जाखांनायनि उनावबो आं बाजार खालामनांगौबानो मैथ्रु लानानै फैखायोमोन आरोना ओरैबायदि फाग्लिखा
दासो एसे खम जाबाय मानो होनबा उन्दैया जानो नागिरा आरो दालिसो बिलाइगोन गेदेराबो दालिसो जागोन आं होनखाबाय एथ' थाइसे मैथ्रु हाबाय आङो हप्पासे बुट सोबखाबाय आङो लाब्रा गोथाव मोनदो संनोसै जानोसै सानबाय जाया होनखाबाय मा खालामनो जबरदस्ति थुसोगोन आं दिनै मिन्थिया आं मोजां ओंख्रि मालाबाबो जाया आंनि फिसाफ्रा जाबा दा जाबाय दालि दा जुदि आं बेखौ दालि सङोब्ला ओमफ्राय आं बे मैथ्रु थाइसे आलु दरथाम मटरखौ आं हारसिं जाजोबनांगोन आरोखि हायाना बेबायदि उदैनि मैला मैलिफोरखौ अरख'नानै साफा खालामो होननाय खोनायो आं मैथ्रुखौ अरख'लागै दा अरखौ आं बुस्थुखौनो गोथाव मोनखाबावोसो आरोना दालियाव होबाबो गोथाव मोनो आङो बोरमा बेदरजों जाबाबो गोथाव मोनो अमाजों जाबाबो गोथाव मोनो मोनजोबनानै ओमफ्राय जुनाफोर आङो जेबोखौनो जाया नालाय फिसालाखौ ओमफ्राय गावखौनो आङो दाउ बयलार फवासे लायदो होनबा ओइ फुजिमोननि न' खाथिनिखौ होननानै बुंबाय लायबायबो दाना दखानानो दिनै खुलियाखैनो आंहा सामब्राम बानलु हानानै दोनलायबायमोन मा जाबावनांगौ बाबा सानजों मैब्रुंब्रुंसो गेलेबाय आरोना बेनिफ्राय आरो नोंथांमोननि कमेन्ट जनाफोर दाख्लै आङो आइनि दाउ खासि खालामबाबो माने गारनांगौ बुस्थुखौ नागारनानै मोनै जादों होननानै आं खिथादोंमोन फाग्लिफ्राबो जा कमेन्ट हरो माबा हिजरासोमोन दाउलायानो हिजरासोमोन बे आब' हिजरासोमोन बे बिमा मोनब्रै मोनबासो फैदों आरोना ओमफ्राय आं मिनिनानै होनोसै आरो दाउआबो आरो बिदि हिजरा थालायोना खम जारला मानसियाबो जुदि थायोबा दाउआ मानो थाया जादों नङा होमबा नागिरनानै मोनैखौलाय आरो माथो बुजिबावनो ना जोङो हिजराखौनो बुजिनांसिगोन सोरबा सोरबा आगै होनना बुंदों उन्दैद्रायाव खालामबाबो जाया आब' होननानै उन्दैद्राय नङा बियो गावनिनो जरासेखामोन जरासेयाव मासेया जाबाय मासेया मालाय हिजरासो जाबायबा बेनिफ्राय आरो आं बेनि सिगांनि ब्लग्सआवहाय सासे मानसिखौ रायनाय गाज्रि कमेन्ट थाखाय रायनायनि भिडिअखौ नोंथांमोना अनसायदों आरो गोबां मानसियानो साबस्क्राइबबो खालामनानै गालांदों माने भिडिअखौ लिगेलि मोजां मोनदों खोमा नङाबा मानोथो मानसिफ्रा माने एटाच जालांनो स' थेंक इउ स' माच ओमफ्राय खासकर आंनि भिडिअआ बिदि सोरखौबा रायनाय माने गालि गलसनि नङा दैलि ब्लग्सजों लोगोसे आं एसे फानि टाइपनि एक्टिं खालामनानै खिथानो सेस्था खालामो आरोना बाखि जेबो गाज्रि कमेन्ट फैयाखै नोंथांमोननिफ्राय मोजां मोजाङानो फैजोबदों आंबो सापर्ट दङ आंबो दङ लोगोआव नांगौबा आंबो दङ गावफ्रुहैनांगौ मानांगौ बिमामोनाथ' आंना मोजां मोजां कमेन्टसो गालांदों आरोना स' एकदम साबायखर सनाफोर माबा मोनसे जायोबा जों एखुथा थानांगोन आरोना जेनेबा कमेन्टनि गेजेरजोंआनो जा जेखियानो जा बहुत मोजां मोनदों स्ट्रं मोनदों खिन्थु आंनि गोसोआ एसे बोरैबाबो मोनदों ओमफ्राय आंनि गोसोआ एसे बोरैबाबो मोनदों दागा मागा मानसिखौ बिदि रायज्लायनो नाङामोन नामाथाय आङो बिदिबो सानफिनदों आरो माने गोसोआ आंना एसे दुब्ला आरोना अबेबा खेथ्रआव आं माने बोरैबा गुरै जाफिनोआनो आरोना ओमफ्राय उनाव गोसोखांफिनबाय आं गावबो जुदि ससियेल मिडियायावनो बे टाइपनि लिरनानै गालांनो हादोंबा खुनु भिडिअजों रिलेटेड गैयै कमेन्ट होलांनो हादोंबा बियो आं मानो रायनो हाया स' बेबायदि साननानै गावखौनो बुरखायनानै लाफिनबाय आरो जेबो नङा नों थिगखौनो मावदों होननानै आरोना ओमफ्राय थाङै थुङै बे मानसियाबो जाहैबाय बिजिनिसो बावसो जाहैदों आरोना आं बेनि भिडिअनि गेजेरजों बिजिना माने एथबां एलुला मिन्थियाखैमोन बाट बिजिनिसो आं कमेन्टआव फैबाय आरोना बिनि फिसालाया जोंनि फिसाजोनि फरायनाय स्कुलाव फरायो होननानै सासे बिनानावा आंनो फोरमायहरदों कमेन्टआवनो आरोना स' माथो होनबावनो आरोना बिजिनिबाथ' जों बिब' फंबाय बा बिदा बिनानाव बिदिसो जागौमोन राखिसो खानांगौमोन आंखौसो बिदि मैला होनानै हरबोदों समाया सदरा आरोना बे भिडिअआव बेखौ रायबाय थाला इसिबां बैयावनो जा रायनांगौ रायखाबाय आङो आंनाबो गोसोआ एथ' गाज्रि नङा माबा बोरैबा जाबा बोरैबा दुखुसो मोनफिनलाय लाङो आरोना अननोसो ओंखारफिनलाय लाङो आरो एसे मिन्थिबाय जोंनि गामि खाथिनिनो मानसियानो एसे बोरैबा खासो होननाय लोगो लोगो आरो अननोसो ओंखारसिनबावबाय आङो माथो होनना बुंबावनो जुनारफोर राखावसिबाबो आंना गोसोआ एसे गुरैसो आरोना खिन्थु रागा जोंफ्रांथारो आरो बेनिफ्राय आं दा गोसो सिङाव प्लेनिं बानायनानै थाबाय बे मानसिखौ आं मालाबा थाखि राखि टाइमाव लोगो मोनबा राखिखौ खामारगोन आरोना खाथारमारगोन आङो बेनिफ्राय आरो जेबो गाज्रि कमेन्ट फैयाखै होननानै बुंब्लाबो मोनसे कमेन्ट फैदों मैयानि भिडिअआवनो दाबायदियाव भिडिअ बानायनायफ्रानो जेबो ओंथि गैथारला होननानैहाय ओंथि माने आरो माबायदि ओंथि नांबागौ मानसिनो नोङो निउस नांगौ ना गियाननि बाथ्रा नांगौ स' बेफोरबायदि नांगौ बेफोरबायदि चेनेल दंखायो बेयाव थांनानै नायहैनो हागोन जों सादारनसा सोलिनाय सादारनसा सुबुं माने गावनि लाइफ स्टाइलखौ ग्रोब ग्रोब मेम'रेबल हिसाबै शेयार खालामलांनायसो आरो जोंना ना ओमफ्राय बेवहाय माने मा बेखौनो सोरबा पसन्द खालामलांबाय एसे एनै सापर्ट होलांबाय बेयावसो जों बेखिनिसिम सौहैनो हादों बे दा जाखिनि सौहैदों स' बेवहाय गियान नागिरनो फैनो नाङा
रेगुलार सोलिलांनायावनो नों माबा मोनसे सोलोंनो हायोबा सोलोंनानै ला जोंबो मालायफोरनिखौ रेगुलार सोलिनाय डेलि ब्लग्सफोर आंथ' नायबा डेलि ब्लग्सफोरखौसो बांसिन नायो आरोना निउसखौथ' नायनो रोंबावा आङो निउसफ्राव एसे भाइराल जाबासो बे निउसखौ एसे नायहैयो आङो ओमफ्राय बाखि आं डेलि ब्लग्स माबायदि सोलिदों बेयो आं बेनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हागोन नामा बेनिफ्राय माबा मोनसे बोखांनो हागोन नामा माबा मोनसे गियानखौ बेनिफ्राय लाखोमानो हागोन नामा आंनि सोलिनायाव हेफाजाब जागोन नामा बेबायदि साननानै आङो डेलि ब्लग्सफोरखौनो बांसिन नायो आरोना स' आंनाबो डेलि ब्लग्स फिसा सानैखौ लानानै एज ए मादार एज ए 45 एज ए हारसिं सोलिनाय बेखिनिखौनो आं शेयार खालामलाङो आरोना स' बेखिनिखौ नोंथांमोना प्रश्न खालामनानै आंखौ बेखिनिसिम सौहैहोनो हादों फार्स्ट पेमेन्टबो मोननो हावलायदोंसो आरो सेकेन्ड पेमेन्टआबो रेडि जागासिनो दङ रसनाफोर मोनबाथाय आङो शेयार खालामो आरोना जेबो लाखोमाया आरो नोंथांमोननि मददजोंनो मोननाय नालाय शेयार खालामखागोन आङो जि मोनबाय शेयार खालामखागोन आरोना खुनु लाखोमा गैया रेडि जागासिनो दङ एसे नेथ'बावनो थिनो आंखौ इउटुबा आरोना बेनिफ्राय आरो आयै ओरैबादि लोगो मोनखानाय जुग जुग बोसोरनि लोगो मोनखानाय बायदि कमेन्ट हरोना आंनि लोगोफ्रा आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमामोन एकदम नोंथांमोननि कमेन्ट मोननानैनो माने आं लोगो मोनग्लिखानाय बायदि मोनो आरोना बदिथ'बां बेबायदि आं लोगोआनो मोनाखै आरोना आलदा आलदा जायगानिथ' माने बिमा लोगो मोनखानाय बायदि मोनबाय बा सोरबा माला लोगो मावनांगौ नोंखौ आयै बिमा सिमां सिन्थाय लोगो मोनलायबाय जाहैदों आंखौ आरोना ओरैबायदि माथो होनना बुंबावनो सानसे नङा सानसे लोगो मोनलाजोबथोंसै आरोना फारि फारियैनो लोगो मोनबाल' खाथियाव मुगैल' नाङा आरोना आंखौ बारे बारे बुंगोन आङो बे खोथाखौ आरोना सोरबा रायनोबो हागौ दा बुंगोन आं बे खोथाखौ बेनिफ्राय आरो कमेन्ट मोनसे फैबावदों सोरनाफोरा आंखौ एसे स्ल' रायलायोबा मोजां जागौमोन स्पिडिद्राय जादों एसे लासै बुङोब्ला मोजां जागौमोन होनदों नाजाबावगोन आं बेनि सायाव खामानि मावनो नाजाबावगोन आरोना बेट्रिखौ एसे ल' खालामनो नाजाबावगोन बेनिफ्राय दा आं जेबो बुंला सामब्राम हाखानायथ' दङ दाउदै दैनि एग्लिनानै ओंखाम जानोसै फिसाफोरनि थाखायनो बैयाव एसे भिडिअ बानायहां बेयाव एसे भिडिअ बानायहां खस्थ' मस्थ'यैबाबो नोंथांमोनजों दैलि लाइफखौ शेयार खालामनाय जायो ना स' आंना दिना बेखिनियानोमोन ओमफ्राय आङो दिनै ओरैबायदि बावदों सनाफोर नेटआ मानो जाया होननानै ओरैबायदि माथा गरम आरोना आङो एग्जाम जादोंना थार्ड ग्रेड ना फर्थ ग्रेडनि एग्जाम जादों ओंखायनो नेटआ फुरा बन्द' आरोना ओमफ्राय आंहा ओरैबायदि खर' गाज्रि जानानै दंमोन ओमफ्राय उनाव सरायखेलानि बिमादैजों रायलायनानैसो आं गोसोआव फैबाय आरोना हे प्रभु होननानै आं गैला सोनाबा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड जेबोखौनो होआसै हैबालाय मोनबाय बेगौ मोनदां चाप्रासिफ्राव स' दा आं दोनथ'नोसै आरोना जायफोरा आंनि बेखिनि टाइपनि एकदम सिम्पोलसा नर्मालसा डेलि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो मालाबाफोर धमाकेदार खालामनो सेस्था खालामसिगोन स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय